दिनै गसाइगाव बिएड कलेजा हायनामुलिनि दथि गायसन सान खुंदों आरो लोगोसे जोंनि कलेजनि बिए 6 सेमिस्टारनि फरायसाफोरखौ जोङो बोर सारस्रिनो थाखाय बिथांमोननि मोनसे फेयारवेल प्रग्राम जोङो लादों। नैबे समाव आङो बुंगोन जोंनि गसाइगाव बिएड कलेजा बर' राव हारिमु थुनलाइखौ सिबिनो थाखाय फेहेरनो थाखाय हायनामुलि होननाय मोनसे जोङो गौथुम गायसनदोंमोन। दा बेनि गेजेरजों जों जेरै हागौ एरै जोङो खामानि मावलांदों आरो बेनि गेजेरजों जोङो फरायसाफोरखौबो जोङो थुलुंगा होदों जाहाथे बयबो फरायसाफ्रा थुनलाइ सोरजिनायाव आखाइ होयो। नैबे समाव आङो बुंगोन दिनैनि बे मोनसे मेहेरगोनां हाबाफारियाव जोंनि कलेजनि बिए 6 सेमिस्टारनि फरायसाफ्रा जाहाथे मोजाङै मोजां उथ्रिसारलाङो आरो बिथांमोनहा थामथि बेच सिगांनि नैथि बेचआ मोजाङै मोजां पास जालांदों। नैबे थामथि बेच बिए 6 सेमिस्टारनि फरायसाफ्रा जाहाथे सोलोंथाइनि ओंथिखौ गुवार नोजोराव बिजिरनानै गावनि जिउआव बाहायो बेखौनो जोङो खावलायदों। सोलोंथाइनि ओंथिया साख्रि मावलायनो नङा, सोलोंथाइनि थांखिया रां खामायनाय बेल' नङा, सोलोंथाइनि ओंथिया गुवार बिथिङाव जोङो नायोबा जों नुगोन जेब्ला जोङो ओंखाम उखैयो अब्ला जों बेखौ सहायनानै जों थानांगोन, बेबो सोलोंथाइ। जेब्ला जोङो दै गाङो बेखौ जों सहायनांगोन, बेबो जोंनि मोनसे सोलोंथाइ। गेदेरफोरखौ मान होनाय, उन्दैफोरखौ अननाय बेबो मोनसे सोलोंथाइ। बांग्रिं सारअन्थाइ, बारहुंखा, दैबाना जायखिजाया थासारियाव गसंनानै गावखौ रैखाथि होनाय बेबो मोनसे सोलोंथाइ। दा बेनि गेजेरजोंनो आङो बुंगोन जोंनि साफ्रोमबो फरायसाफ्रा बिएखौ पास खालामनानै खायफा बिएड फरायथों, खायफा एमए फरायथों आरो जाय जेरै हागौ एरै गावबागाव फोथाराव आवगायलांनानै जायखिजाया मोजां खामानि मावनांगौ, खायफा साख्रि मावनांगौ, खायफा बिजनेस मावनांगौ, खायफा आबाद मावनांगौ, जाय जेखौ मोजां मोनो। दिनै जोङो बुंनांगोन मानसिफ्रा रावबो अलसियायै थायाखै। जाय अलसिया जादों बिसोरो रसा नांदों। खायफा अखाफोराव थांदों, खायफा बिब्दिनो माउन्ट एभारेस्ट गाखोदों, खायफा गोबां जाय जायगायाव मानसि माहारिया थांफेराखै बैबायदि जायगायाव थांनानै मानसिफ्रा रिसार्च खालामहैदों। जाय जेरै हागौ एरै गावनि आखायाव जि स्किल्स दङ, जि पावार दङ बेखौ लानानै मोनसे इउनिक हाबा मावदों, समाजाव मोनसे कन्ट्रिबिउसन होलांदों। दा थिग बेबादिनो जोंनि फरायसाफ्रा रावबो अलसिया जानो मोना। बयबो मोनसे मोजां खामानि मावनानै ससाइटिनि समाजनि इउसफुल मेम्बार जानांगौ आरो जोङो जुदि सोलोंथाइ लानानै अलसियायै थायोबा जोङो समाजनि बयबो इउसलेस सुबुं जोङो जागोन। जाहाथे बिब्दि जाया आरो जोंनि बिमा बिफा जोंनि समाजा बेखौनो लुबैदों जोंनि फरायसाफ्रा बयबो गावनि आथिङाव गसंनानै जाहाथे थानो हायो, बयबो जाहाथे समाजाव मोनसे बिहोमा होनो हायो। बेनो जोंनि बिमा बिफानि सिमां आरो जोंनि रायजो राजाफोरनि सिमां आरो बिथांमोननि सिमांखौ जोङो जाफुंसार जाहोनो थाखाय जोंनि आखायाव जि गोहो दङ बेखौ लानानै जोङो आवगायलांनांगौ। दिनैनि बे गोथार हाबाफारियाव जोङो बर' थुनलाइ आफादनि मानगोनां भाइस प्रेसिडेन्ट निलिमा बसुमतारी आब', बे आब'खौ जों गाहाय आलासि महरै जोङो मोननो हादों। बिथाङा फरायसाफोरखौ थुलुंगा होनायजों लोगोसे गोबां बिथिंखौ लानानै मोजां बिबुंथि होलांदों आरो लोगोसे गसाइगाव आबोबनि गाहाय नेहाथारि रिता नार्जारी बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो गेवलां नार्जारीनि मासि सामलायनायाव दिनैनि बे हाबाफारिया मोजाङै मोजां जालांदों आरो बयनिसिमबो आङो साबायखर बावदों आरो जर'खायै बिए 6 सेमिस्टार फरायसाफोरनो आङो बोर सारस्रिहरदों। गोजोन्थों।